viewers, गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय जासिहरबाय। नोंथांमोननि गेजेराव मोनसे स्पेशल आपडेट होनो थाखाय आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। जिहेतु जोंहा बैसागु बोथोरा बांद्राय गोबाव गैखालिया। थांनाय बैसागुआव नोंथांमोना आंनि आगै सनाय एबा सनितपुर जिल्लायाव हादाब लाहैगोन बे मेथाइखौ गोबां अनसायबाय आरो हेफाजाब खालामबाय। बेनि थाखाय आङो नोंथांमोन बयनिसिमबो फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय जासिहरबाय। देग्लायबो थिग बेबायदियैनो गोबां आंहा भिउवार्स बिथांमोना एबा रायजो राजा बिथांमोना खावलायदों जे बैसागु मेथाइ मोजां बानायफिननांगौ होननानै। ओंखायनो आङो फिन खेबसेबाव बेबायदियैनो बैसागु मेथाइ नोंथांमोननि गेजेराव लाबोफिननो नागिरदों। देग्लायना एसे आलादा जागोन, हयथ' थांनाय बोसोरनिख्रुइ एसे साबसिन खालामनो आङो नाजादों। दा बेनिनो जोंहा मेथाइनि खामानिया सोलिगासिनो दङ। दा दिनै बे मेथाइनिनो सिफुं सुहोगोन आङो मेथाइआव। नोंथांमोनखौ जा हायो आङो दिन्थिलांगोन, नोंथांमोना नायलांबाय थादो। फाइनालि आङो जायगासिम सफैबाय। दायो थांबाय थानोसै, ओमफ्राय 1 आवारसो लानो हागौ बेवहाय। ओमफ्राय जुदि बेयाव थाबजोबो अब्लाना माने फाइनेल दाबिंखौबो खालामनो सानखादों दिनै। लेट्स सी, नायनोसै, नोंथांमोना नायलांबाय थादों। जोंहा सिफुं सुनाया फाइनालि जोब्बाय। ओमफ्राय नै बे मबाइल थुबाय थानाया जादों केनि स्वर्गियारि, कपिल स्वर्गियारि अरिजिनेल मुङा। ओमफ्राय जों केनि होननानै गाबज्रियो। बिथाङानो मिउजिकखौ एरेन्ज खालामदों आरो बे सिफुं सुगिरिया जाबाय सुनिल। बिथाङा टंलानि बर'नि गोबां पपुलार मेथाइफ्राव बिथाङा सिफुं सुदों, नोंथांमोना खोनाखाबाय। बेनि उनाव आङो दाबिं खालामगोन। भिडिअ क्लिप्सआ आलदा आलदा जागोन, जिहेतु सानब्रै सानबानि भिडिअ जागोन बेयो। ओंखायनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो। नै जोंहा बोथोरा सफैथारसिगौ, ओंखाय थालिम होदों। थालिम नङा, एक्सुवेलि मेथाइनि खामानि मावबाय थादों। बिथिं दं पुरन्जय फंबाय, एवगासिनो। माजों माजों एवदों नोङो? एवनायाथ' बहुत मस्ला दङ जोंनिया। दाथ' सिजोना मस्ला थांबाय आरो दासो रेडि जागोन। बेखिनि दङ आरो मोननैसो होनांसिगोन। दे एसे दामलाय, दामना होलाय। बरिया। दे होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो। बै नै हेड मिस्ट्रिया बेनो जोंना। नमस्कार होदो। बैथिं सासे दं आरो। मेगनखौ नायोब्ला फेसा मेगन नागै महरखौ जोंहा नै दाबिंआ फाइनालि कमप्लिट जाबाय। बिथाङा मिउजिक एरेन्जार नालाय दाबिंखौबो लानो फैदों खदौ खैराबारिनिफ्राय। मारै जागोन मेथाइआ? सोलिगोन ना बैसागुनि? जोंनिफ्रायथ' थिगानो, दा जोंनिफ्रायथ' मोजाङानो नङा होमबा? नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरदो मारै मारै मोनदों ना। फाइनालि जोंहा मेथाइआ दाबिं कमप्लिट जाबाय। ओमफ्राय जोङो दाबिंखौ खालामदों डिजि मिक्स स्टुडिअ टंला, मुकुन्द राभा बिथांनि स्टुडिअ बेयो। जोङो खामानिखौ नोंथांमोनाथ' नुखाबायानो, सानब्रै सानबासो मावदों गुबुन गुबुन स्टुडिअआवहाय। ओमफ्राय दिनै जोंहा लास्ट खामानि दङमोन दाबिं। आंनि खामानिया लास्टमोन आरो बेयो। ओमफ्राय दायो दंबावो मिक्स एन्ड मास्टारिं। मेथाइनि लास्ट खामानि होनोब्ला बेखौनो होनो, मिक्स एन्ड मास्टारिंखौ। ओमफ्राय जोङो भिडिअखौ 15 मार्चआव रिलिज खालामनो सानदों, जेबो जुदि उसुबिदा जायाब्ला। स' नोंथांमोना साननैसो नेथ'दो आरो मेथाइआ बोरै जादों अन्नानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो। आगैलै सना खानाय बानाय मा मुं जाखो नोंनिया
आगैलै सना खानाय बानाय मा मुं जाखो नोंनियालाय बैसागु बोथोराव रंजानाय बोथोराव जोंनि लागोआव गोदान हादान आगै माइदांगुरिनि ना बैग्रिबारिनि ना नोङोलाय गरायबारिनि लै आगै ना नोङोलाय माइनावपुरिनि आगैलै सना खानाय बानाय मा मुं जाखो नोंनियालाय